सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो आरो गोसो थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा आङो एसे फोथारावसो दंफैलायो नै एकदम माइया माबायदि जाखो एसे दिन्थिथारनोसै आङो नोंथांमोननोबो नै बिराद बरिया जाखाबाय नै ओरैबायदि दै बे साननैसोआथ' अखायानो अखा ना थ' एसे माने बरिया जादों आरो माइयाहाय दा जियानो हक गोरान बोथोरबाबो एसे माने माइ गायदोंमोन गोरान बोथोरनि गेजेरावनो अखायाबो हानानै होबाय आरोना थ' बेबायदि गोजोन बेलासि समाव मोजां नाङो फोथारफोराव थानानै बिराद सोमखोर नै पुरा बेराया जा गोलावखा आरोना नै ओरैबायदि गोलाव माने फ्राय 10 बिगासो जाफ्रामगोन 9.5 बिगा बेबायदि गायनाय जादों आरोना दा जियानो हक रायजोफोर आङो सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायगाफोरखौबो एसे साफा साफा नुदोंना अखा फैनानै एकदम धुलाफ्रा गासिबो सेस दा जोंनियाव बेबायदि रां हाबनाय आरो रां सोनाय बेबायदि आपडेट्सफोरा बे साननैसोआव फैनाय नंला जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय जोंहा दा MCC नांनो थांबाय आरो दा इलेक्शना खाथिथारसै ना रांफोराबो बेबायदि बांद्राय लेनदेन जानाय नंला बेखायनो एसे दा स्टप जाथ'बाय आरोना बे साननैसोआव आपडेट्सआ जोंहा बेबायदिनो पलिटिक्सनि सायाव फैगोन आरो जोङो दा गुदुं गुसु बार बारनायखौ जोङो नुनो मोनखाबाय जेननाय देरहानायाथ' आरो थाखासिगोन दा सोर टिकेट मोनो सोर टिकेट मोना ना बिनि सायावसो जों भिडिअफोर नुनो मोनगासिनो दङ दा निस्सय सम जानायजों लोगोसे भटखौथ' आरो होखानांसिगोन फोसावखाबाय जेतिया ना इन्डियाननि नागरिक हिसाबै दा गावबागाव बयहाबो मोनथाय दंखायो जेराव गोसो जोङो दा बेयावनो थुनो हायो आरोना थ' रावबो बेवहाय बादा होनो हाया थ' बयहाबो मोनथाय दङ दा जियानो हक भटआ फैगासिनो थुनो मोनसिगोनलाय रेडि जानानै थानोसैलाय आरोना थ' आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला थ' जोङो दा बे साननैसोआव बेबायदि रांफोरनि हाबनाय दिहुननाय बेबायदि आपडेट्स मोननाय नंला दै आङो बे साननैसोआव बेबायदिनो गेजेर गेजेर पलिटिक्सनि भिडिअसफोर लाबोसिगोन आरोना थ' उनावहाय बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोब्ला लानानै फैगोन थ' गोबांथार आपडेट्स दङमोन दा इलेक्शननि थाखाय स्टप जाथ'सिगोन आरोना दा जियानो हक जोङो भट होनोसै दा भट होनो नेगासिनो दङ सोर टिकेट मोनो सोर टिकेट मोना जोङो समा खिन्थागोन आरो इलेक्शना बेबायदिनो जोंहा फैबाय थानाय एप्रिल दाननि 9 खालाराव जागोनखौ जोङो मिथिनो मोनखाबाय थ' भट थुनो एसे रेडि जानानै थानोसै आरोना जोङो दा बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ जोङो नुनो मोनगोन दल सोलायलायनायखौ जोङो दा नुनो मोनगोन बेबायदिनो जोङो नुनो मोनगासिनो आरो पलिटिक्सआव बियो जाखायो बे सियरखा आरोना थ' ओरैबा ओरै बियो जाखायो दा जियानो हक जोङो बे समावनो मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय थानाय नुनो मोनदों बे भिडिअ भाइरेलखौ आङो एसे होनानै होगोन भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना बयबो नुनो मोनखाबाय मानो बेबायदि गावजों गावनो ना दावराव दावसि जाज्लायखो थ' बुजा बुजि माबाफोर निस्सय अभाबफोर थानो हागौ ना थ' बेखायनो जोंनि गेजेराव बेबायदि जालायो आरो दा जियानो हक मा जादों मा जायाखै आङो बांद्राय बिनि सायाव बुंनो थाङा बा आङो मोजाङैबो मिथिया दा एसे क्लिप्सखौ आङो होनानै होगोन क्लिप्सखौ होबानो नोंथांमोनाबो निस्सय बयबो मिथिनो मोनखागोन आरोना थ' गोलाव खालामला आङो भिडिअ क्लिप्सखौ होनानै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरोना गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन aku murmur bila tak hai situ. Doi murmur kam lo ekor kono. Bila kam kora, ki kam sabi deh, ki kam bila, bila dah. Ha? Bila tak hai je murmur. Bastu. Kana ujo. Elektron wala bila tak loli khalai je puche di bola. Ela kam di bola le, le khalai masa kera.